आरो दाउआ दैयै जायो नों हैला। दाउजोंनो खाबाय दाउआ। सुवाखौ आदा माने नों रोंबाय दा? आচ্ছা। हाग्रामा महिलारि सारा देहाबा। आচ্ছা। सार देहाबा। औ दे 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 दे। खुसियावनो जोंनो दाउ गोदादों। आচ্ছা। होनोसै दिनै। দে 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 দে। আপোনালোকে অলপ সময়টো যেন দিয়ে। जोंनि लेंनो रोङै महिला लिडारफोर एबा रायजो राजाफोर, जायफ्रा मावनो हाथावथाव, नोंथांमोना मावनायजों आरोबाव हेफाजाब होबावनो थाखाय खावलायदों। जोङो लिडार टाइपनि मानसिफ्रा उनाव मोनजाब्लाबो जायो, जेन' सिगां जाया। आरो जों रायजो राजाफोरखौ जोङो गोसोआव जोङो सन्थुस्थ' खालामग्रोनो हानाय बायदि नोंथांमोनखौ खावलायदों। जायफ्रा मावनो हाथावथाव एबा लिडार टाइपनि मानसिफोर, जेन' नोंथांमोना जेन' सिगां जाग्रोआलासे खामानि मावनायाव हेफाजाब होयो, बेखौ नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायदों। साफ्रोमबो दिनैनि बे रंजानाय फोरबोआव बे प्रेम भजखौ जानो फैनाय साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम गुरैयै खावलायदों। मावग्राफ्रा जोंनि थाखाय जोबोद सर्ट एबा खम, बेनिखायनो नेलायनानै जानो थाखाय बयनिसिमबो खावलायदों। मावग्राफ्रा एसे सर्ट जानायलाय एसे नेलायनानै जानोबो गोनां जानो हागौ, बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम गुरैयै खावलायदों जेन' नेज्लायनानैब्लाबो दिनैनि प्रेम भजखौ मोजाङै जालाङो आरो जि मोनजाबाय बेखौनो सेटिसफाइ जायो एबा गोजोनै सान्थियै रंजानायजों नाजावो, बेखौ नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायदों। যিবিলাকে আজিৰ এই প্ৰেম ভজৰ ভোজন আহ্বান কৰিব বিচাৰিছে, আপোনালোকলৈ বিনম্ৰ অনুৰোধ, আপোনালোকে অলপ সময়টো বাট চাই পেলাই আপোনালোকে এই ভোজনটো গ্ৰহণ কৰিব, কিয়নো আমাৰ কাম কৰা মানুহবিলাকে অলপ শ্ৰম হৈ আছে, ইয়াৰ কাৰণে অলপ সময় লাগিব পাৰে। ইয়াৰ কাৰণে আপোনালোকে অলপ বাট চাই পেলাই এই ভোজনটো গ্ৰহণ কৰিবৰ কাৰণে আপোনালোকলৈ বিনম্ৰ অনুৰোধ কৰা হৈছে।